नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों बड' इनफ'नि सायाव गोबां राजनितिनि खोथा बुंनाय। दा आं बेखौनो बुंनो सानो आंनि बे सोरां लामानि जानानै दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै माखासे बर'नि गेजेराव लेथ्रा थासारिखौ नुनानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आं दा बेखौनो बुंनो सानो जे सासे निउस होग्राखौ माने कर'ना भाइरास गोनां बायदि भाइरास नांजानाय बायदि दिनै सासे निउस होग्रा बिथांखौनो बेबायदि पलिटिक्सनि मानसि होननानै बरनाम खालामनाय बायदि बाथ्रा बुंदों बा लाजि फोनांदों बिथांखौ। दा बिथाङा इयाव फोरमायफिनदों गावनि कमिउनिटि पस्टआव। दा आं बेखौनो बुंनो सानो बड' इनफ'निफ्राय दा बिथाङाबो बे भिडिअखौ आंनि नागारनायनि सायाव जेबो रिएक्सन जाया। मानो होनब्ला जों बेफोरबायदिखौ बर'नि बादै गाज्रि थासारिखौ नुयोब्ला आंबो सानदों जे जोंबो जेसेबांनाखि बर' इउटुबार दं जों गासिबो जों बर'नि मोजांखौसो लाबोनो हास्थायदों। निउसआनो जा सासे रस्टिंआनो जा आरो सासे इडुकेसनानो जा। बेनिखायनो दा आं बुंनो सानबाय बिथांनि लिरनायखौ। बिथाङा फार्स्टआव गिबियाव लिरदों आरो माखासे आं नोंथांमोननो बिथांनि लिरनायखौ आं बुंलांनो सानबाय। सानैसो बर' मानसिफोरनि खर'आ गाज्रि जाबाय नामा? बा आं सानैसो लिरदों दे माने सानैसोनि थाखाय लिरदों होनदों। निउस होनायखौबो पलिटिकेल पार्टिनि मानसिसो बुङो माथो आंखौ। साननैसो सिगाङाव अनजालिनि दैमारिनि खौरां होनायखाय आंखौ BPFनि बुंबाय। दिनै UPPLआ सासेखौ होखारबाय बुंनायखाय आंखौ UPPLनि बुंबाय। आबे बेबायदि बुंग्राफोरा डाक्टारनियाव खनसे थांना नायलाय नोंनि खर'नि थार वेरफोरा जना दंदां। आं गावनो मिथिया सोरखौ सुपार खालामगोन। आंनि नोजोराव गासैबो पलिटिकेल पार्टियानो एखे मोजां खालामगोन होनना मोनसेबो पार्टिखौ फोथायनो हाया। लिडारा मोजां जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ। गाज्रिब्लाथ' गाज्रि जाखा मोजांब्लाबो एखेसो जायो। गोबां खामानि मावग्राफोरा थिखादारफोरा मोजां जाखाया। मोनसे पार्टिनि मानसिया गुबुन मोनसे पार्टियाव थाङो इजि। BPFनियाबो UPPLनियाबो BPFआव मानो थाङो? मोननैबो पार्टियानो एखे जाबाय माथो। हा। इलेक्सनखौ इन्जय खालाम। सोरनि कारेक्टारा माबायदि नाय। सोर मा बायदि बुंदों रेकर्ड खालामना ला। सोर सरकार दानायनि उनाव खामानिफोरखौ मावदोंना मावाखै नाय। बिनि उनाव नों मिनि। जोबनायाव आंनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। आंखौ दिनैनिफ्राय बेबायदि बुंनो नांलिया दे। बुङोब्ला नुनाय लोगो लोगो ब्लक। दा आं बिनि गेजेराव बेखौनो बुंनो सानो माखासे मानसिफ्रा इउटुबाव नायनो फैयो मा गोसोजों फैयो भाइरास नांनाय बायदि मानो बेफोरबायदि दुखु होयो। दिनै साफा सानैसो एसे मेलेमजिबि ओंखारनायनि सायावबो बेबायदि होबथाग्रा थायोब्ला जोंनि बर'आ मा जागोन? बेखौनो आं सानो बुजिनांगौ आरो फारसेनिफ्राय मोजां नायनांगौ आरो मानसिखौ बुंनोबा सानग्रोनांगौ। बेखौनो आं लुगैयो। दिनै नोंथांमोननि गेजेराव आंबो सासे सोरां लामानि जानानै दिनै आंबो बर'नि माखासे एसे मोजांखौ नागिरदों आरो हास्थायदों। आरो जोंनि बर'आ जौगानांगौसो। गुबुन हारिखौ नायोब्ला गुबुन न'खरखौ नायोब्ला जोङो बेसेबां रुजु-रुमु आरो गुबुन हादरखौ नायोब्ला बेसेबां डेभेलप। दिनै जोंनि बर'आ बेखिनिल'आवनो बेफोरबायदि जायोब्ला आरो एसेबो साननो हनो रोङाब्ला जोंनि बर'आ मा जागोन? बेखौ एसे साननानै जोंनि बर'फ्रा सिन्था खालामनायदो। आंबो बे सोरां लामानि जानानै नोंथांमोननिसिम माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।